जोंना फैलायबाय एक्ट्रिसा बिराद मोखां गोरालै आसोला लाजिखाथाराबोलै आसोला नै मा मोखांजों कलेजाव फैबावखोब्रा नोंलाय लाजिनांगौलै सि मानसियाना मा मोखांजों कलेजाव फैबावनो हाखलै बिलाय बेनोथ' डेन्जारलै आसोला असैबोफोर नोंसोर बायदि सानैसो अगियान सेंग्राफोरनि थाखायनो आं बायदि गोबां बर' सिख्लाफोरा बरबाद जानांदों मिथिबाय मा नोंसोरनि बायदिबा लाजिनो आं सुइसाइड जाना थैनांगौ आरे आंबो सासे मानसिसो आंहाबो लाजिनाय दं साननाय हनाय दं मानसिया गोरोन्थि जाखायो आंहाबो बिदिनो सानस्लाबनो हायियाव गोरोन्थि जाबाय आंखौथ' सोलायनो खमसे खम खाबु हो दे नोंसोरो बुं आं कलेजाव फैनांगोन ना फैनांला सरि बिनानाव जोंनि गोरोन्थि जाबाय जोंखौ निमाहा होदो बिनानाव दिनैनिफ्राय जों रावबो एदावला दे सरि